जोंना गोदोहाय हायानो बिनिमोन फानजोबनांदों बैनि जोंनाथ' बैलाय गय बागान थमलेनिफ्राय ओरैजोंमोन आरो बैसिम थमलेमोन गासै 8 बिगासो दंमोन बाबा लोमजानायाव फानजोबनांदों सिगाङाव दाहालागै दंबालाय मोजां जागौमोन दा बिथाना बिथाल'सो मालायनि फानजोब्बाय बे गय बागानाबो दा मालायनिसो जाबाय थमलेटजोंमोन जोंना बैनिफ्रायनो ओरै फानजोबनांबाय गोदो बाबा लोमजानायाव थमलेट माइ गायजायोमोन आरो बेहाय थमलेट 8 बिगामोन फानजोबनांबाय दा मालायनिसो जाजोब्बाय दाहालागै दंबालाय बिराद मोजां जासिगौमोन उफाय गैया फानजोबनांबाय गोदो बिफा लोमजानायाव दा मालायफ्रा माहाजोन जाजोब्बाय नै जोंनाथ' न'ना न'ल'सै मैगंबो बारा जाया बेखौ सेस फानजोबनांदों आरो कमप्लिटमोन आरो बे ब्लकआ एकदमबारे दै दंलाय दै सर बिसिम दै सरसिम 8 बिगामोन आरो माइ गायग्राबो दंमोन कमप्लिट बेखौ फानजोबनांदों गोदो बिफा लोमजानायाव दासिम हा दंबालाय मोजां जागौमोन आरो गोदो फानजोबनांदों आंनो उन्दैसोमोन आरो